खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय आं दिनै मंगलदैयाव थांगोन। आं मानि थाखाय मंगलदैयाव थांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। बिदिब्ला जोङो मंगलदैयाव थांनोसै आंजों लोगोसे चलो। नै दायो जोङो मेनापारा बारनानै हाइवे गाखोबाय। दसेनि उनावनो जोङो मंगलदै सहैसिगोन लोगोफोर। नै जों मंगलदै सफैबाय। दायो जोङो स्टाइल बाजार आरो कलकाता बाजार बे मोननै मलाव हाबनोसै। मा लानाय जायो मा मोनो फैदो लोगोफोर बिदिब्ला। दायो जोङो कलकाता बाजारनिफ्राय स्टाइल बाजाराव फैबाय। मानोना कलकाता बाजाराव नांगौ बायदि मोनाखैसै नालाय बिनि थाखाय स्टाइल बाजाराव नायलायनोसै लोगोफोर मा मोनो। थार्टी एट साइजसो रोखोम बे लानाय जाबाय। बे गांसेखौल' सेलेक्ट जादों आरो गुबुनाव नायलायनोसै। बिराद मानसि फुजानि बजार दा नै बिल होनो थाखाय नेबाय थादों। लाइनाव दङ आङो। बिराद बिल। जों बे स्टाइल बाजार आरो कलकाता बाजार बेवहाय जोङो नांगौ बायदि जेबो मोनाखैसै दिनैबो। दा जोङो टाउनाव गुबुनाव नायहैनोसै लोगोफोर फै।
बिराद मानसि भिर फुजानि बजार होंगो दोंगो सौसिगौ हाया लोगोफोर बिराद सौथा जासोदो बजाराव मानसिफोरा जोङो माख्रि बस्त्रालय मंगलदैनि बेवहाय फैदों बेयाव मा मोनो नायनोसै लोगोफोर फिसालानि थाखाय नङा बेनिफ्रायनो लंपेन्ट सार्ट बेदि कालार बेलेग लानो होनदों बेयो ढाकेश्वरी बिराद मानसि होंगो दोंगो बिराद भिर जादों फुजानि बजार बेखौबो मोजां नुदों आबा बेखौ नाङा दे गांनैखौनो सेलेक्ट खालामदों नायनोसै ट्रायल खालामनोसै आंना नै फिसालानि थाखाय बे गांनैखौनो लानाय जाबाय दायो सार्टखौ नायलायनोसै लोगोफोर ना फिसालानो साजिगोन ना लोगोफोर आंनि फिसालानो नै बेखौ लाबाय ढाकेश्वरीयाव जि बायनो फैदो बिमास्रि बायदेवखौबो लोगो मोनबाय बेयावनो बिलिफानखौबो लोगो मोनबाय फिसाखौ बायनो फैदो गस्ला मोनदों ना मोनाखै नों मोनदो गस्ला मोनदों ना मोनाखै बुंनाय मोनदों ना मोनाखै नङाबा गस्ला मोनासै नै दायो जों गथ'नि थाखाय बेल नायदो दा गथ'आ बेलखौ फसायबाय नाथाय बेलनि दामा बिराद गोबां लोगोफोर बे बेल मोनसेनि दामानो 1099 बिराद दाम आं बिनिखाय लाया सानदोंमोन नाथाय गथ'आ बिराद फसायनायखायनो लानो गोनां जाबाय नै बेखौनो लानाय जाबाय फिसालानो आरोबाव मोनसे नै दायो जों लाबाय जोंनि बजारा जाबाय दा थांनोसै लिपस्टिक लानो फिसालाया दा नै पानिपुरि जानो नागिरदों बे सिख्लाफोराबो नैया दंफायो दे हाय बुंना होनाय सासेया लाजिनाय मोखां जाबाय मंगलदै फाइन डाइनिंनि मोखाङावनो रिपुस होननानै जोंना फिसालाया रिपुस होननानै बुङो आरो बे फाइन डाइनिंनि मोखाङावनो आंनि फिसालाया पानिपुरि जागासिनो दङ लोगोफोर
लोगोफोर नै दै दायो जोङो सफं खालामनानै जि जों बायखांनानै फाइन डाइनिंआवहाय साहा लोंनो फैबाय। दा नै जोङो जाग्राखौ लाबाय, दा जानोसै लोगोफोर। बेखौ जाखांनानैनो जोंबो न'आव थांसिगोन। बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। गोजोन्थों।